माबोरै जौ गोजा लोंबाय थानोब्रा संख्रि बानलुजोंलाय अमा बेदरखौ सावना जानो लुबैनायासो हामथारलालै आंना मा एसे गोथाव बुंदो नों बिफा लुबैनायासो हामथारलाहाय आंना माबा मोनसे खालामदो ना बिफा मा खालामब्रा बै गब्दामोनखौ हाग्रायाव थिनहरदो खम जासुलि नङालै नोंबो ओइ गब्दा बुङादै खोनाबाय मा बुंदों नों मादैया जिंगा दासिब्रा आदै गब्दासो आं गब्दा आंनि नोजोरा मालाबा फेलें जाफेरो नामा आं मावनो हायै जेबो खामानि गैयालै आदै ओरै फै गुलि बारुदा रेडि दंखायो सानथामसोआ जिंगासिनांगौ गैया गनद्रायफ्रा बहा दं जायगायावनो दंखायो लेंहर बिसोरखौ ओइ हेमफ्रा नाग्रा मा दा मा लानांगौ दं लानानै रेडि जादो जागोन दा ओइ देरगोदाव ओरै फैलाय मालाथ' गैयालै दा थांबासो र' आं रायज्लायगासिनो दं लाबोथारनांगोनहाय आदै आं खोथा होबाय आदै मै नङाबा अमा मासे लाना फैनो हायागौमानि आं नैबे सिथ्लायाव आगानखौनो होफैया आंनो बेफोरबायदिसो सेंग्रा नांगौ थांदो थां लोंला दोनहैदो थां बेखौ दा बेदरजों लोंसिगोन ओइ आयं गाननायखौ नांगौनोलै गाबोननो जागोन थां ओरै फैलाय न 500नि मबाइल बिलसो दे आयं सौफैबाय औ आं सानदोंमोन आंखौ नोङो फोलादोंसो होननानै आं फोलाग्रा नङाना दे बुंदो बिदिब्लालाय मानो लिंहरामोन बे निजोम जायगायाव मेगनखौ मिसिबग्रोना थोद जाम्बि मेगनखौलाय मानो मिसिबनांगौ दे ना अन्नानै दे बिदिब्ला दाना लासै लासै मेगनखौ खुलिलाय आं बिदि सानथ'वाखै ददेरे आरो आं अरगेंनि बेरेखा मावनो हानाय नङा नों आंनिफ्राय फिननाय मोननो साननैसो नेथ'नांगोन ददेरे जेब्लासिम अरगेंनि इसारा मोना अब्लासिम नों आंनि बिनानाव जानानै थाथ'नांसिगोन ददेरे नाथाय आंनि साननाय आरो मिजिंआ मालाबाबो फेलें जाया आदा अरन आंबो गोसो हमथा हायै सिख्ला नङा नों बुंनाय लेखा आं नेथ'बाय नाथाय आं लिरनाय लाइजामखौबो नों नायथ'नो मोननाय नङा जेब्लासिम नों फिननाय लिरा साबायखर बिनानाव बिदिब्ला बिखौ थुदो बिनानाव थुदो खैनाखौ आं दुखु होनो सानाखै अरन नाथाय मोनसे खामानि मावग्रोनांगोन मा खामानि बुंदो ना जों दंना बिदिब्ला खोनासं बुंदोल'ब्रा नों आंनि जुलिनि सिगांनि खामानियानो जाहैबाय ददेरेखौ जुलि होनाय नों मा बुङो जोहोलाव नोङा माथो बहाबा नायखाबाय सेंग्राखौ गोजानाव नङा खाथियावनो माने मा जायो अरन मिथिगौ गोजानाव हरबा एसे उसुबिदा जायो माने खौरां लानो गोजानाथ' जायो होमबालाय नोंनो नायदो जोंनिफ्राय फोथार मोनसे बारनानै नङा आं बोरै नागिरनांगौ ददेरेयाखि आंनि नायनायखौ फसायगोन हे जाम्बा ओरै फै नोंलाय माखौथो आं दंना बुंना लादोंमोन दुगा माराया बेफोरखौ हायालै अरगें आंलाय बहा नागिरना मोननांगौ जाखो आबाथिलिनि बिबाना आंनि ददेरेनि जुलिनि बिबाना नोंनि बेफोरखौ हायालै सयथिबो बिबान होबाबो माथो जेबोखौनो मावनो हाया थु आच्छा खोनासं मै नङाबाबो अमा मासेबाबो लांथारनांगोन बुजिबायना नाग्रा बुजिबाय मा बुजिखो बेदर लांनो हायाबा जाब्रां फिसाजो खैनाखौ मोननाय नङा बिदिब्लालाय माथो बावदाफोर साला जायखिजाया सिगनेलफोराथ' गोसोआव दंखाजोबो दं थौ मार बेखौ नेनांगौ
खामानि आं जेब्ला मोसागाबो होमबाना गासिबो दाबो जा सिगनेलफोरावथ' गोसोआव दंखायो दङ फै Habuko. अमा मारना औ अमा थौ थांनिसै थौ आइ बिखुमजोजों मोखां नायलाय जाहैनांसिगौ अब्लासो साला जोंहा खैना माइनावा बुंगोन आंखौ गदा दा नोंनि नोजोरा मालाबाबो फेलें थांमारा साबायखर जानांगौ लोंनांगौ मुस्रोमनांगौ थौ ओइ नोंसोरो खानायनि बेबस्था खालामदो गन्द्रायाव हरां दोनहैनोसै